युथनि बागै जोंहा बहुत खामानि मावनो दंबावो माने जोंनि युथखौ थांनाय 5 बोसोराव गोबां माने मिसुलिया बिदि थगायना दोनबाय आरो जोंनि युथफोरखौ जों बेखौ फोरोंनांगोन दा जोंहा बिथां मानगोनां प्रमद बर'आ जोंनि युथफोरखौ माने न'खर साख्रि होगोन होननानै ओरैबायदि जाम्बा खालामना दोनबाय जों बेखौ लानानै जों गामियाव हाबनो सानदों आरो माने जाहाथे जोंनि जाखांबोनाय गियानि गुनि युथफ्रा जाहाथे बिदि थगायजाया थांनाय 5 बोसोराव बिथांमोना इलेक्शननि सिगाङाव बुंबाय न'खर साख्रि होगोन बेथ' फेलार दा बेखौ लानानै जोङो दा जोंनि सेंग्राफोरखौ जों मटिभेट खालामगासिनो दङ बियो जोंनि युथ आरो वुमेन आरो BSUनि वर्कशप मिटिंमोन दिनैनिया बेयाव जोंनि युथफोरखौ फैबाय थानाय इलेक्शन थाखाय जों स्ट्रं मोनसे मटिभेट खालामनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन बेयाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा जोंनि लाइमोननि सेन्ट्रेलनि जोंहा रिन्जय बर' दङमोन कास्टम बिथांमोन दङमोन प्रहलाद ब्रह्म बिथांमोन दङमोन आरो जोंनि उदालगुरि जिल्लानि रिहन दैमारि सार प्राक्तन मन्त्रि बिथाङाबो दङमोन आरो वुमेननिफ्राय जोंहा सुप्रियारानि ब्रह्म बिथां प्रेसिडेन्ट बिथाङाबो जों लोगोसे दङमोन बिथांमोना जोंनि युथ वुमेन BSUखौ मटिभेट खालामबाय फैबाय थानाय इलेक्शनाव माबायदि रुल लानांगौ माबायदि खालामनांगौ दर टु दर बिनि सायाव बिथांमोना मोजाङै जोंनो फोरोंलांबाय आरो जोंबो हानायसेबां जोंनि भैरबकुन्द युथआ जुजिगासिनो दङ आरो बिदिनो मावलांबाय थागोन आरो बिनिफ्राय फैबाय थानाय समाव जों आरो बांसिन हाबाफारि लानानै जोंनि युथफोरखौ जोङो माने स्ट्रं खालामनो नाजागासिनो दङ माबा बिसायख'थिया गावजों गाव मुं सुलायनाय हाब्रु सारलायनाय बेथ' जोंनि भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि कान्ट्रि गासैहाबो राइट्स दङ दा बिनि सायाव पाब्लिकआसो सायख'गोन दिनैनि तारिखआवथ' जोंनि BTC हालामाव पाब्लिक हिसाबै जोंनो BPF जों बहुद गोख्रों जों सापर्ट मोनगासिनो दङ भैरबकुन्दआव दिनैनि तारिखआव जोङो 30,000सो जों भोट मोननानै जितिगोनखौ जों आखा खालामनो हादों आरो पाब्लिकनि जे कमेन्ट मथे जोङो गामि हाबनानै जिबायदि कमेन्ट मोनदों मानसिफोरनिफ्राय जिबायदि सापर्ट होदों दिनैनि जथाय सावरायमेलाव गोबां माखासे गोदान सुबुंफोरखौ जयनिं जानाय नुदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बिथांमोनखौ जों मस्ट वेलकाम खालामदों बिथांमोना जोंनि पार्टिनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों फैदों माने बिथांमोना इउ पिपलखौ 5 बोसोर गभर्नमेन्टनिफ्राय बिसोरो टटेलि फेलार नुबाय आरो BJP गभर्नमेन्ट हिसाबै 10 बोसोर जोंनि स्टेटआव बिथांमोना सासन खालामदों बिथांमोनखौ फेलार नुदों जोंनि युथफोरखौ बिथांमोना जिबायदि एमप्लयड खालामनांगौ बिदि खालामनो हायैयाव गोबां मानसिफोरा बिथांमोननि सायाव फोथायनाय आरो आस्था गैया जालांदों जोंनि BPFनि सायाव थांनाय 17 बोसोराव जिबायदि खामानि मावनाय बिनि सायाव बिथांमोना फिन गोसो गाबफिननानै माने BPFनि सायाव बिथांमोना फोथायनाय फैदों आरो